हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेबो इन्डियान आर्मिनिनो दाखालिबो इन्डियान आर्मिनि जब आपडेट होदोंमोन आं नोंथांमोननो दाखालिनिया जितु टोटेल 10टा डिस्ट्रिक्टनि आपार आसामनिमोन आरो बे मोनसेया टोटेल 5टा डिस्ट्रिक्टनि स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। फुल डिटेल्स होजोबगोन आं बेखौ एक्चुअली आंनि जितु वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों आं बर'आवनो लिरना होदों नोंथांमोना गोसोब्ला बेहायबो थांनानै नायनो हागोन। इन्डियान आर्मिनि साख्रि टोटेल 5टा डिस्ट्रिक्टनि जिल्लाफोरनि नामानो हजाय बिश्वनाथ नगाव सनितपुर आरो मरिगावनि टोटेल 5टा डिस्ट्रिक्टनि स' सनितपुरनिफ्रा दाखालि सोंदोंमोन आंनाव स' सनितपुरनिया फैबाय दे दायो। रेलिया मरियनियावनो जागोन होनना बुंदों रेलिया मरियनियाव जागोन। रेलिनि डेटआ 6 फेब्रुवारिनिफ्राय 25 फेब्रुवारि दाखालि जितु आपार आसामनि होनाय बेबोथ' 6 फेब्रुवारिनिफ्रायनो जागौमोन बाट माने डिस्ट्रिक्ट वाइज जागोनथ' बियो बे डेटआव हमना ला 6 फेब्रुवारियाव माबा मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन 7आव माबा मोनसे डिस्ट्रिक्ट स' बेफोरबायदिनो जागोन। आपार आसामनिया फार्स्ट जानाय चान्स दङ बेनि उनाव 19निफ्रायनो माने जितु बे डिस्ट्रिक्टफोरनिया जानो हागौ। स' नोंथांमोना जास्ट वेट खालामब्लानो जाबाय बिथांमोना अलरेडि मोनसे दिहुननो हाखागोन नालाय डिस्ट्रिक्ट वाइज डेटखौ। एडमिट कार्ड होनायखौ 24 जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामगोन 24 जानुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। अनलाइन एप्लाइ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय 25 डिसेम्बरनिफ्राय 23 जानुवारिसिम जागोन 2021नि। बेवहाय जों जुदि केटेगरिज नायोब्ला नोंथांमोना अलरेडि बुंनो हाखादोंमोन दाखालिनि बायदिनो माने एखेयानो जाखायो नालाय। सल्जार जिडिनि थाखाय बैसोआ 17.5निफ्राय 21 इयार्सनि गेजेराव जानांगोन। जोनोम जानाय सानानो 1 अक्ट'बर 1999निफ्राय 1 एप्रिल 2003नि गेजेराव जानांगोन। आरो जितु इडुकेसन क्वालिफिकेसना खमावनो मेट्रिक पासखौ सेकेन्ड डिभिजनजों पास खालामनाय जानांगोन 45% खमावनो बेनि बाराबाथ' आरो मोजांनि खोथा। लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांथारगोन माने बेवहाय सेकेन्ड डिभिजनल' मोनोब्लाबो जाया माने 33आबो थानो नांथारगोन। सल्जार टेक्निकेलनि थाखाय बैसोआ 17.5निफ्राय 23सिम जानो नांगोन होनना बुंदों बेवहाय। जोनोम जानायानो 1 अक्ट'बर 1997निफ्राय 1 एप्रिल 2003नि गेजेराव जानांगोन। हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमनिफ्राय पास खालामनाय जानांगोन। साइन्स स्ट्रिमनि ल'ब्लाबो जाया बेवहाय साबजेक्टआ इंलिश फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्सआ थानो नांथारगोन। बेवहाय टोटेल 50% मार्क्सजों लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआव 40 थायोब्ला माने इजिलि बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नेक्स्टआव फैबाय सल्जार टेस्टमेन बेवहाय सल्जार टेस्टमेना मोननै टाइपनि थायो मोनसेया जाबाय 10 पासनि आरो मोनसेया जाबाय 8 पासनि। आं फार्स्टआव 10 पासनिखौ बुंना होग्रोनोसै। 10 पासनि आरो 8 पासनि बैसोआ एखे जायो 17.5निफ्राय 23नि गेजेराव जानो नांगोन। 1997नि 1 अक्ट'बरनिफ्राय 1 एप्रिल 2003नि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन। लोगोसे जितु इडुकेसन क्वालिफिकेसन बे मेट्रिक पासजों लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 थानो नांगोन। माने मेट्रिकआव बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेजों जेबो खोथा गैया नाथाय मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 थानो नांथारगोन सल्जार टेस्टमेननि थाखाय 10 पासनिखाय। आरो 8 पासनियाव फैबाय 8 पासनि बैसोखौथ' अलरेडि बुंखाबाय आं एखे जाखायो। इडुकेसन क्वालिफिकेसना अनलि 8 पासब्लानो जागोन अनलि 8 पास थाखो 8 पासब्लानो जागोन। मोनफ्रोमबो साबजेक्टआव मोनफ्रोमबो आयदायाव 33 थानो नांथारगोन। स' बेवहाय थाङोब्ला मा खालामनो होगोन होनना बुङोब्ला नैबेहाय 1.6 किल'मिटार खारनो होगोन 1600 मिटारखौ खारनो होगोन बिथांमोना 5 मिनिट 30 सेकेन्डनि गेजेराव जुदि खारनो हायोब्ला 60 नम्बर मोनगोन। 5 मिनिट 31निफ्राय 5 मिनिट 45 सेकेन्डनि गेजेराव खारोब्ला 48 नम्बर्स मोनगोन। पुलआप खालामनो होगोन पुलआपखौ खमावनो 6 बार खालामनो नांथारगोन 6 बारनि खमबाथाय नोंथांखौ लोगो रिजेक्ट खालामनो हागोन। 6 बार खालामोब्ला 16 नम्बर मोनगोन 7 टाइम्स 7 बार खालामोब्ला 21 8 बार खालामोब्ला 27 9 बार खालामोब्ला 33 आरो 10 टाइम्स 10 बार खालामोब्ला 40 नम्बर होगोन बिथांमोना। बिनि उनाव 9 फुट बारनो नांगोन 9 फिट डिट्स होनना बुंनायखौ 9 फुट बिथांमोना जायगा मोनसे होगोन बेखौ बारनानै दिन्थिनांगोन मिनिमाम खमावनो बेखौथ' आरो बे कम्पालसरिखा बेखौ हायाब्लाथाय आरो रिजेक्ट खालामना होगोन 9 फिट बारनो नांथारगोन। बेनि उनाव जिग जेग बेलेन्स बेखौबो पास खालामनांगोन जिग जेगखौ माने बे टाइपनि ओरै जायोना ओरै बेथिं थाबायलांनांगोन बे साइडथिं ओरै बेफोरबायदि थाबायलांनांगोन स' बेनो जिग जेग थ' बेखौबो पास खालामनो नांथारगोन बेखौ पास खालामाब्लाबो लोगो रिजेक्ट खालामना होगोन। मा लांनो नांगोन होनना बुङोब्ला एडमिट कार्डजों लोगोसे 20टा पासपर्ट साइज फट' लांनो नांगोन बेकग्राउन्डआ गुफुर जानो नांगोन होनना बुंदों बिथांमोना। आरो फट'आ दिनै जितु रेलिनि डेटनिफ्राय दिनैनि नङा दे जेब्ला जितु रेलिनि डेट जागोन हमना ला नोंथांनिया 6 फेब्रुवारिबा 6 फेब्रुवारिनिफ्राय लास्ट 3 मान्थनि फट' जानो नांथारगोन। इडुकेसन क्वालिफिकेसननि जितु डकुमेन्टसफोर गासैखौबो लांनांगोन हमना ला नों जुदि 8 पासनिखौ एप्लाइ खालामदोंब्ला अनलि 8 पासनिखौ लाङोब्लानो जाबाय। मेट्रिकनिखौ एप्लाइ खालामदोंब्ला मेट्रिकनिखौ लाना थां आरो हायार सेकेन्डारिनिखौ खालामोब्ला हायार सेकेन्डारिजों लोगोसे मेट्रिकनिखौबो लांफायोब्लानो जाबाय। लोगोसे
जोनोमनि बार्थ सार्टिफिकेटबो लांनांगोन, कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन आरो 21 बोसोरनि जुदि खमब्लाथाय नोंथाङा आनमेरिड सार्टिफिकेट बा हाबा जायैनि सार्टिफिकेट लांनांगोन। रिलेशनशिपनि सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना लाङोब्लानो जायो, दङब्लासो, गैयाब्ला जेबो प्रब्लेम गैया बेयो। एनसिसिनिबो दङब्लासो लां आरो गैयाब्लाबो जेबो प्रब्लेम गैया। एनसिसि लाङाब्लाबो जायो आरो दङब्लाथ' माने प्रिफारेन्स मोनगोन। स' बे हिसाबै माने लाङोब्लानो जाबाय जुदि दङब्ला। आरो लांबावनांगोन 10 रांनि जितु स्टाम्प पेपाराव एफिडेभिट लांनांगोन। बेखौथ' बेनि जितु फर्मेट बेखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलावनो मोनगोन दे। आं पिडिएफ फाइल डाउनलडनि लिंकखौबो बेहाय होखादों नै। पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनोब्ला बेयाव थुना हो होनना दङ ना। स' बेहाय क्लिक खालामनानै होयोब्लानो थुना होयोब्लानो नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन। नेक्स्टआव कभिड जायैनि प्रुफबो लांनांगोन होनना बुंदों। कभिड जायैनि फोरमानबो दिन्थिनो हानो नांगोन। बेयो हाबनायनि 48 घन्टानि सिगांनि जानो नांगोन होनना बुंदों। बेनि जितु फर्मेट सार्टिफिकेटनि फर्मेटखौबो, सार्टिफिकेटनि जितु स्टाइल बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। जितु माने महर बेखौबो नोंथांमोना बे जितु पिडिएफ फाइल बेहायनो डाउनलड खालामनो हागोन। बेयावनो गासिबो दंजोबखायो। बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना डक्टरनाव टेस्ट खालामनानै डक्टरनि साइन लायोब्लानो बे जाखाबाय कभिडनि प्रुफआ। बेनि उनाव नो रिस्क फ्रि सार्टिफिकेटखौबो नोंथांमोना पिडिएफ फाइलावनो मोनगोन। आं अलरेडि नोंथांमोननो बुंनो होखादोंना, बेहाय डाउनलड खालामना लानाय अप्सन दं। बेवहाय डाउनलड खालामना लायोब्लानो नोंथांमोना पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामनो हागोन। स' बेफोर गासैबो इम्परटेन्ट आरो मस्ट इम्परटेन्ट स्टाम्प पेपार एफिडेभिट बेखौ लांना नांखागोन। 10 रांनियाव लांनांगोन, 10 रांनि स्टाम्प पेपाराव। बिनि उनाव कभिड जायैनि फोरमान बिलाइ 48 घन्टानि सिगांनि आरो लोगोसे नो रिस्क सार्टिफिकेटआ जेबो प्रब्लेम गैया। जास्ट नोंथांनिल'सो आरोना बेयो, गावनो गासैबो जाजोबखायो फेमिलिनिफ्राय। बिनि उनाव लिरथायनि चार्टखौबो होदों बेहाय नै। नोंथांनि जितु बैसो हिसाबै नोंथांनि हाइटखौ नायनानै जितु लिरथाय बा वेट बेखौ नायनो हायो नोंथांमोना। माने नों जुदि माने बैसोखौ बिथांमोना होखादों आरो एज 17 निफ्राय 20 बा 20 निफ्राय जुदि +1 जायोब्ला बे माने सानसे बारोब्लानो मा टाइपनि जायो बेफोर गासैबो डिटेल्सफोरखौ बेवहाय होखादों। आरो नोंथांनि हाइट हिसाबै बे वेटखौ नायना लायोब्लानो जाबाय। माबोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट joinindianarmy.nic.in बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आं एप्लाइनि लिंकखौबो होखादों नै बेयाव थुना होनायाव। स' बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनाय समा 25 डिसेम्बर दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बेयो 23 जानुवारिसिम थागोन। रेलिनि डेटआ अलरेडि बुंखादों आगोलावनो 6 फेब्रुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारिसिम जागोन। एडमिट कार्डखौ बिथांमोना 24 जानुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम होगोन। बेयो टटेल 5टा डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोननो बुंना फैनि हजाय, बिश्वनाथ, नगाव, सनितपुर आरो मरिगाव डिस्ट्रिक्टनि बे डिस्ट्रिक्टफोरनिया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय गोबाङानो सोंगोन माने लवार आसामनिफ्रा जेरै क'क्राझारनि, बाक्सानि, चिरांनि, उदालगुरिनिफ्रा दासिमबो मानो ओंखाराखै बा रेलिया जाया नामा होननानै। थ' आं नोंथांमोनखौ क्लियार खालामनानै बे जितु लवार आसामनि डिस्ट्रिक्टनि जितु अफिसियेल नटिफिकेसन बेखौ बिथांमोना दासिम दिहुननो हाथावाखै। बे 100% सियरदै बिथांमोना दिहुननो हागोन ना। स' नोंथांमोना जास्ट वेट खालामोब्लानो जाबाय आरो लोगोसे जितु प्रिपेरेसन बे प्रिपेरेसनखौ नोंथांमोना कन्टिनिउ खालामबाय थायोब्लानो जाबाय। मानो होनोब्ला 100% सियर फैखागोन। बे साननैसोनि गेजेरावनो फैगोन सियरखा। स' जायफोरा माने क'क्राझारनि बा चिरांनि, उदालगुरिनि, बाक्सानि नोंथांमोना जास्ट वेट खालामबाय थायोब्लानो जाबाय। स' दायो आं बेहायथ' गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो होजोबखाबायनो। एडमिट कार्डखौ 24 जानुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम होगोन होनना बुंदों बिथांमोना। स' नोंथांमोना खनसे थांना नायब्लानो जाबाय आंनि जितु वेबसाइट bodoinfo.com बेहायनो गासैखौबो लिरजोबना होखादों आं। नोंथांमोना जाहाथे गासैखौबो मोजाङै बुजियो बेनि थाखाय बर'आवनो नोंथांमोननि थाखाय लिरना होदों। स' नायना लायोब्लानो जाबाय। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।